नागिरनांगौखौ नागिरजोब्बाय जोङो दिनैसिम नागिरगासिनो दङ। मानो थगायनानै थांनांगौ? सुनिबार खालि गावनो अमा हैनो होननानै बिदानो अमा हैनो होननानै थांबाय। सुनिबार खालि थांखानानै रबिबाराव फैबाय बियो। रबिबाराव थानानै आरो समबारावनो सिथला लानानै थांफिनबाय। बे समबाराव थांनायनिफ्रायनो बियो ओंखारबोआखिसै दाबो। बारहुंखा बारदों, अखा मोफ्लामदों, अखा खोरोमदों। बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' हिन्जावफ्रा खारनाया जोबनो थाङाखै। बोसोरसेयाव रोजा रोजा आइजोफोरा, बर' आइजोफोरा, जुलि जाखानाय आइजोफोरा खारगासिनो दङ। बेनि सायाव दैदेनगिरिफोरा फंसेबो बाथ्रा बुङाखै आरो बेनि सायाव दासिमबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरा राहा लायाखै बा गौथुमफोरा राहा लायाखै। मानि थाखाय हिन्जावफ्रा खारगासिनो दङ बिनि सायाव नायबिजिराखै। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। जोंनि बर' हारिनि गेजेराव सोमजिबाय थानाय मोनसे गुबुन रोखोमनि बारहुंखा। बे बारहुंखाया बारदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसुगाव ओनसोलाव। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसुगाव ओनसोलनि बैरालि गामिनि थागिबि खोमदोन नार्जारिनि अनजालि बिसि सनिमा नार्जारिया गावनि फिसायखौ गारनानै बा गावनि फिसायनि न'खरखौ गारनानै खारलांदों। थांनाय सप्तानि समबार खालि खारलांदों। दिनैसिम से सप्ता बारलांबाय, नाथाय दासिमबो जेबो गुमुर गैया। बे सनिमा नार्जारिया सोरजों खारदों, सोरजों खाराखै, ना बांगालजों खारदों, ना हारसा हौवाजों खारदों, ना गुबुन हारिनि हौवाजों खारदों, बेखौ दासिमबो गुमुर मोननाय जायाखै। नाथाय न'खरनि मानसिफ्रा बेखौ सोरजोंबा खारदों होननानै सन्देह खालामदों। नाथाय दासिमबो न'आव फैफिनाखै। से सप्ता बारलांबाय, नाथाय जेबो गुमुर गैया। दा बेनिखायनो नैबे नुबाय थानाय सनिमा नार्जारिखौ नुबाथाय हमनानै दोन आरो नैबे नाम्बाराव फन खालामबानो जाबाय। आरो बेखौ जुदि हमनो मोनोबा बा हमनो हायाबाथाय फन हरना खोन्थाहरबानो जाबाय। माखासे नाम्बार होनाय दङ, बे जाबाय खोमदोन नार्जारिनि नाम्बार। बिथाङा बेखौ लायगोन बा गावनि बिसिखौ लायगोन। अब्ला लोगोफोर बिथां न'खरनिफ्राय माखासे भिडिअ बानायना हरदों, बेखौ नायबानो जाबाय। जोंनि बर' हारिनि गेजेराव बायदिसिना थासारि जागासिनो दङ। फारसेखै जेंना आरो फारसेखै जेंनानिबो जेंना। आंहा बे फिसा सनिमाया बबाव थांदों बबाव मादों खिथालाङाखैबो बुंलाङाखैबो। दिनै आंबो गैयामोन, बिजावजालि हारसिंल' दंमोन, फिसायबो गैयामोन, बिहावबो गैया। मा साननानै खारखोमा लांखो जेबो रावबो मिथिया। दिनै मानो बियो गोसो गोसो गावलांखो जोंखौलाय? थाखा गैया फैसा गैया, जों बहा मा नागिरना मोनबावनांगौ जाखो? नागिरनांगौखौ नागिरजोब्बाय जोङो दिनैसिम नागिरगासिनो दङ। मानो थगायनानै थांनांगौ? सुनिबार खालि गावनो अमा हैनो होननानै बिदानो अमा हैनो होननानै थांबाय। सुनिबार खालि थांखानानै रबिबाराव फैबाय बियो। रबिबाराव थानानै आरो समबारावनो सिथला लानानै थांफिनबाय। बे समबाराव थांनायनिफ्रायनो बियो ओंखारबोआखिसै दाबो, नुवाखै। दिनै जाथि बंस' बिब' बिनानाव गासिबो नागिरहैजोब्बाय, नुवा मोनथिया। दिनै बिमा बिफानाव सोंबाबो बिमा बिफायाबो गोदान लासो होनो, नागिरनाङा गोदान लासो होनो। बिब'फ्राबो बिदिनो होनहरो। जों मा खालामबावनांगौ जाखो? अननानै जोंखौ एसे सायज' होदो। बे बिहामजो फिसायाबो जोंखौ अननानै फैफिनदो। दिनै गथ' गथाय गैयाबाबो नोंखौ गिलु बालु जों खालामनानै जायाखै, जों अननानै जादों। दिनै नोंनि फिसायाबो गिलु बालु नागिरगासिनो दङ। दिनै फिसायनो खिथालाङा मानाङा, फिसायजों मोजां रायलायलाङा। मानो बेबायदि खालामलांदों नोंलाय? जों दाबो नों बहाबा दङबानो फैफिनदो आइ, जों दाबो नोंखौ नाजावो। खोनाबाय? अननानै फैफिनदो नोङो। माबाफोर आं गोरोन्थि मावदोंबा बेखौ नोङो माबानानै नों फैफिन अननानै। खोनाबाय? अननानै रायजो राजायाबो आंनो अननानै एसे नुबाय बायोबा खिथाना हरदो। गथ' साथामबो जों जाबायमोन, बेबो थांजायासै, साथामबो गोमाबाय। आं माखौ मा खालामबावनांगौ? दिनैसिम आं जानाय लोंनाय थिग गैया, मानाय गैया। आं मा होननानै थाबावनांगौ? नागिरबाबो मोना। सप्ता खनसे सानथाम जाबाय दिनैसिमाव नागिरगासिनो आङो, ओरै नङा ओरै। बेसेबां नागिरबावनो? नागिरबाय आङो, बिब'मोननाव थांबाय, बिब'मोननाबो खिथाहरा, मोनथिया होनो। ओरै बिफानाव थांबाय, बेयावबो गैया होनो। ओरै बिदानाव थांबाय, बिदानावबो गैया होनो। ओमफ्राय आं बबेहाय नागिरबावनांगौ? सरलपारायाव थांदों नंनानै सरलपारायावबो दोनहैदों नंनानै सरलपारायाव नायबाय आङो। ओरै मैनागुरिजों दङ होननानै मैनागुरिजोंबो थांबाय आङो। दिनै नों मा सानखो?
मानो बिदि खालामलांखो नों आंखौ? दिनै गथ' साथाम जाबाय, साथामाव दासिमबो गथ'आ थांजायासै जोङो। होमबाबो आङो नोंनि आंनि बेफोर माबासो होननानै आङो जेबो साना। दिनै आं नोंखौ रायाखैबो, बुवाखैबो, नोंखौ होखारहराखै आङो। दिनै आं गारि सालायनो थांदों, गारि सालायनो थांनायाव नोङो बेबायदि मानो आंखौ आलाय सिलाय गारखोमा लांखो नोङो? अननानै नों फैफिनना। आं नोंखौ जेबो साना, आं नोंखौ जेबो माबाया, आं नोंखौ रायाबो बुङाबो नों फैफिननांगोन। आं नोंखौ नाजावगोन, नोंखौ नांगौ आंनो। नों नङाबा आं थानो हानाय नङा। सानफ्रामबो आङो गोसोखाङो, जानाय लोंनाय थिग गैला, जायाखै आं दासिमबो नागिरबायनानैनो। आं मा होननानै बुंबावनो? दिनै बिमा बिफाया बुङो, जाया लोङाबा बोरै थानो हानो नोङो होननानै बुङो। दिनै गोसोआनो फारसेथिं नोंनि साननायल' फैयो। अननानै फैदोना नोङो, अननानै फै, अननानै। जेरैबाबो फैथारनांगोन नोङो। दिनै ससेयाव मानो न'खर सिफायनानै गालांनो सानखो नोङो?